बेवहाय आंनि फालायाव मोनदों जाहैबाय creating a culture of love and respect in the home. न'आव अनज्लायनाय आरो सन्मान होलायनायनि हारिमु सोरजिनाय. बे बाइबेल सिरिखौ नायोब्ला जों गितफोरनि 133 नाम्बार 1 सिरियावहाय जों बेखौहाय जों नुयो. नोंथांमोना बाइबेल लाबोदोंब्ला आं अननानै नायफादो आरो खाथा कलम लादोंब्ला अननानै बेखौ लिरनानै न'फ्रावहाय फरायनो थाखाय आङो खावलायनाय थाबाय. दा बेसिकेलि बिनि सायावहाय बे टाइटेल एबा टपिकनि सायावहाय आङो मोनथाम बिसयनि सायाव सोनारनानै बुंनाय जागोन. मोनसेया जाहैबाय न'खर, मोनसेया जाहैबाय अनज्लायनाय, मोनसेया जाहैबाय मान होज्लायनाय. बिनि सायाव आङो बुंनो हास्थायदों आरो जोबथारनायाव लास्ट सेसनाव आङो सन्माननि बिसय जोङो माबोरै मान होज्लायनांगौ बिनि सोमोन्दै रायलायगोन. आरो जोङो बे फार्स्ट सेसनावहाय गिबि खेबावहाय जोङो न'नि सोमोन्दै, न'आ मा, न'आ सोरजों गायसनजानाय, सोरजों फसंजानाय आरो अनज्लायनाया मा बुस्थु बेखौहाय जोङो जोंनि गोथार बिजाबनिफ्राय जोङो नायलांगोन. बिदिब्ला फै जोङो मोनसेनि उनाव मोनसे जोङो नायलाङि. फरायनि इसोरनि गाहाम बाथ्राया बायदि बुंदों, Behold, how good and how pleasant it is for brethren to dwell together in unity. KJV भार्जननिफ्राय बेखौ लानाय जादों. बर'आव बिदि बुंदों, बिदा फंबायफोर लोगोसे थानाया बेसे गाहाम आरो बेसे खुसिनि बाथ्रा. जोङो जेब्ला बे गितफोरनि बे गितमालाखौ जोङो नायगोन, जों बेवहाय बे बिजाबखौहाय इजराइलनि नैथि राजा आरो सासे मुंदांखा खन्थाइगिरि जों मिथिगौ, देंखोगिरि आरो बिनि नामानो जाहैबाय राजा दायुदआ बेखौहाय लिरनाय जादोंमोन. आरो बेहा माखासे लिरनायनि उद्देश्यफोर दङ. बेखौ मानो लिरदों जोङो एसे गोथौ थाङिनि सिगां जों बिनि जे बिब्लिकल पार्सपेक्टिभनिफ्राय माखासे कमेन्टेटरफोरनि फोरोंनायनिफ्राय जोङो बेखौहाय एसे जों नायनि. मानो बे दायुदना बेखौहाय लिरनाय जादोंमोन. सेथियाव दं जाहैबाय इउनिटि एन्ड हारमनि, खौसेथि आरो गोरोबज्लायनाय. बिनि सायाव बियो नोजोर बोनानै बे बाइबेल सिरिखौ लिरनाय जादों. जेब्ला जोंनि जिबनावहाय जोंनि न'खरावहाय खौसेथि थाबाय, गोरोबज्लायनाय थाबाय, एबा जोंनि फोलेरफोरनि गेजेरावहाय बेबायदि थाबाय, अब्ला बे न'खरावहाय जौगानाय दङ. ब्लेसिं एन्ड प्रस्पेरिटी. David implies that unity and harmony among God's people bring blessing and prosperity. जोङो जेब्ला जोंनि न'खरावहाय, जोंनि जिबनाव, जोंनि फोथायग्राफोरनि गेजेरावहाय खौसेथि थाबायब्ला बे न'खराव, बे मण्डलियाव, जोंनि बेक्तिगत जिबनावहाय बोर आशीर्बादा फैयो. नैबेखौ नोजोर बोनानै राजा दायुदना बेखौहाय लिरनाय जादों. नाथाय जोङो लास्टआव नायगोन. थार्डआव जाहैबाय जोङो जेब्ला बेबायदि हारमनि, गोरोबज्लायनाय, खौसेथिजों थाबाय, जोङो जिसु ख्रिस्टनि एबा इसोरनि जे केरेक्टार जों बेखौ रिफ्लेक्सन खालामो. जोंनि न'खरफ्रा, जोंनि मण्डलिया बेबायदि होननानै जोङो गुबुनजों फरायजानांगौ जों जायो. रिफ्लेक्सन जों बुजिबाय जानो हागौ. जों जेब्ला अनज्लायनानै थागोन, जों जेब्ला खौसेथि जोंनि न'खरा थागोन, नोंनि न'खरखौ आल्टिमेटलि सोरबा फरायगोन. नोंगौ बे न'खरा इसोरखौ गिग्रा, प्रार्थना खालामग्रा, गुबुन. नाथाय डेभिडना मोनसे वार्निंजोंबो बेखौ लिरनाय जादों जाहैबाय, एसकाटलजिकेल मोनसे सिगनिफिकेन्ट लानानै बियो लिरनाय जादों. बेनो जाहैबाय जोबनाय बोथोराव, नाथायब्ला होननानै बुंदों, जोबनाय मुगाया जेब्ला खाथि जागोन, बेबायदि फोथायग्राफ्रा, बेबायदि न'खरनि बेक्तिफ्रा, इसोरनि मानसिफ्रा, इसोरजों स्थापन जानाय न'खरफ्रा अनज्लायनायाव गुसु जागोन होनना बुंदों. इसोरनिफ्राय बोरखौ खोमाना लागोन होननानै बेवहाय बुंदों. बेखौहाय नोजोर बोनानै उननि बाइबेला जोंनो फोरोंखायो नालाय, फिउचारनि थाखायबो लिरजानाय, पास्ट टेन्सनि थाखायबो लिरजानाय, प्रेजेन्टनि थाखायबो लिरजानाय. बेनिखायनो उननिखौ नोजोर बोनानै जेन' बेफोरनिफ्राय फोथायारिफ्रा, न'खरफ्रा जेन' खौसेथियाव, गोजोननायाव, अनज्लायनायाव, गोरोबलायनायाव जेन' थायो, बेखौ नोजोर बोनानै डेभिडना बेखौहाय लिरनाय जादों. दिनै गाबोन जों नुयो जोंनि न'खराव उइदाउट लाभ एन्ड रेसपेक्ट, जोंनि न'खरावहाय अननाय आरो मान होज्लायनाया गोमानो थांगासिनो दं. जायनि न'खरावहाय ब्रिड डिभिजन, बियो गावस्रानायखौ लाबोयो, नङासै? नंगौना ने?
अनजाग्रा ख्रिस्ट' फोथायारिफोर जोंनि प्रेक्टिकेल जोंनि जिबनाव जोङो जेब्ला जोंनि कन्टेक्सआव जों फैयो जों नायो जों नुगोन जोंनि न'खरफ्रा मानो गावस्राखो मानो डिभिजन जाखो बेवहाय डेभिड राजाया जोंनोहाय फोरोंदों जों बेखौ एसे उनाव जों नायगोन नाथाय But a home built on unity become place of joy and blessing होनना बुंदों नाथाय सोरनिबा न'खरा अनज्लायनायजों खौसेथिजों जेब्ला थाबाय बे न'खरा रंजानाय आरो इसोरनि बोरखौहाय मोननो हायो गोजोननाया बे न'खराव फैयो दा in order to build unity and harmony गोजोर खौसेथि दानो थाखाय जोङो मा खालामनांगोन अब्ला we must create a culture love and respect in the home जोङो जोंनि गुदै जे आयदा बेयो फोरोंजाबाय creating a culture of love and respect in the home जोङो अननाय आरो मान होज्लायनायखौ जोङो क्रिएट खालामनांगौब्ला जोङो मान होज्लायनांगोन अरायथा खौसेथि दानो थाखाय जों न'आव अननाय आरो सन्माननि मोनसे हारिमु सोरजिनांगोन आङो माखासे बर'बो होनाय जाबाय देबनागिरिजों लिरनाय रमानजों माखासे लिरनाय दङ आरो इंलिसजोंबो बेवहाय मिक्स आप खालामनाय जादों जोङो नायलांनि दानिया बे टपिकआवहाय जोंनि टाइटेलावहाय मोनसे बाथ्रा ओंखारदों बे सोदोबानो जाहैबाय न' जों बयबो मिथिखायो बेवहाय गोबां इसोरनि खामानि मावग्राफोर बेयाव दङ गासैबो वार्कार आरो गोबाङानो बेबायदिनो इसोरनि बिबानखौ मावनानै थानाय सोरबा फुराना बेबायदिनो मान होजाथाव व्यक्तिफोर बेयाव दङ अब्लाबो जास्ट रिमाइन्डार आरो बेनि गेजेरजों जोङो एसे जोङो रिफ्लेक्सन खालामबावनि बे टपिकनि गेजेरजोंहाय जोंनि जिबनाव थारैनो जोंनि न'खराव थारैनो बेबायदिया दङना गैया जों बेखौ एसे सिग्रोमगोन दिनैनि बे सेमिनारनि गेजेरजोंहाय दा बाइबेला न'नि सोमोन्दै मा फोरोंदों बाइबेला न'नि सोमोन्दै मा फोरोंदों जोङो नायनि the home as a sacred institute by God SACRED sacred माने गोथार फसंथान महरै इसोरजों गायसनजानाय इसोरा गिबि खेबनि थाखाय आदम आरो हवाखौहाय एडेन बागानावहाय हाबाखौ स्थापन खालामनाय जादों बे गायसनदों बेखौ गुबुन देबता आरो गुबुन मानसिफोर इसोरखौ बेबायदिनो जिब जुनारफोर बे हाबाखौ गायसनाखै नाथाय एकमात्र जोंनि सोरगोनि राजा इसोर बे इसोरा बेखौ गोथार महरैहाय गायसननाय जादों आनहलि नङा गोथार नङै नङा खालाय नङा नाथाय गोथार होननानै बुंदों गोथारब्ला माखासे कन्डिसन थानांगोन जोंनि न'खराव इसोरा जोंखौहाय गोथारै गायसनबायब्ला जोंहा माखासे कन्डिसन जोंहा माखासे मावनांगौ बिबानफोरबो जोंहा थानांगोन जेनेसिसनि 2 अध्याय 21निफ्राय 23 फरायलाङोब्ला जों बेवहाय नुयो बेवहाय इसोरनि गाहामथाया बायदि बुंदों बयबो नायनो हागोन नोंथांमोना बाइबेल लाबोदोंब्ला आंजों नायफालांदो अब्ला फोरबो इसोरा आदमखौ बिमायैनो उन्दुहोदों आरो बियो उन्दुनायाव बिनि गंसे खामि हाराखौ बख'नानै बिनि जायगायाव मोदोमखौ सुफुंनानै होबाय आरो फोरबो इसोरा आदमनिफ्राय बख'जानाय खामि हाराखौ सासे हिन्जाव दानानै आदमनियाव लांदों एसेबां समायना ने नंगौ नङा एकदमबारे गोदो उन्दुहोनानै होनना बुंदों आरो उन्दुहोनानै हौवानिफ्राय बे खामि हाराखौ नायनो मोजां सासे हिन्जाव दानानै होनाय जादों होननानै बुंदों अब्ला आदमा होनदों बेनो आंनि बेगेंनि बेगें आरो आंनि मोदोमनि मोदोम बियो हौवाजों मुंख'जागोन मानोना बेखौ हौवानिफ्राय दिहुननानै लानाय जाबाय जेब्ला जोङो माथाइनि 4:4निफ्राय 6 फरायलाङोब्ला जों बेयाव मोननो हायो बिसोरो सानै नंबावा सासे जाबाय इसोरा जेखौ जुलि होगोन बेखौ मानसिया दाबोखाथों फरायना लाबावगानि गितफोरनि 127 नि 1 आवबो बुंदों फोरबोआनो न'खौ लुवाब्ला न' लुग्राफोरनि मावनाया नंबां जाबां एबा न' लुग्राफोरनि न' लुनाया नंबां जाबां फोरबोआनो नोगोरखौ नेयाब्ला पहेरा होग्राफोरनि सिरि मोननानै थानाया नंबां जाबां हमनानै ला जोंनि अंगनि गेजेरावहाय नोंथांनि आखाइखौ जेनेबा नोंनि आखाइया जबाय नोङो माबायदि फिल्स जागोन जोंखौ मोदोम मोनसे इसोरा सोरजिबाय
वाननेस गावनि असे खामिहाराखौ हौवानि असे खामिहाराखौ हिनजावनोहाय बे हैबाय हिनजावनोहाय हैबाय गोथार महरै बे स्थापन खालामबाय इसोरानो गायसनबाय नाथाय नोंनि फारसे आखाइ हमनानै लादो मोनसे नोंनि हिनजावा नोंनि आगदा आखाइ बायदि आरो नोंनि हिनजावनि फिसाया नोंनि जे मोनसे अंगफोर बायदि हमनानै ला जास्ट उदाहरन दै नोङो बेखौ गोमाजायोब्ला माबायदि जागोन इसोरनि सोरजिनाया ओरैबायदि मोनसे सोमोनांथाव जोङो बेबायदि मोनसे गोमाजाब्ला बे गोमाजाग्राफ्रासो बेखौहाय हमदांनो हासिगोन बेखौहाय जोङो बुंनो हानाय नङा इसोर जुलि खालामनायखौहाय इसोरनि होनाय सम बायदि थांग्रोयोब्ला बे गोमाजानाय बेक्तिया बेसेबां दाहा जागोन बे बेक्तियासो बेखौ बुंनो हागोन जायखिजाया जों बिसिम जों थांलिया इसोरा मान होनानै सनमान होनानै सिन्था खालामनानै बे जोंनि न'खरखौहाय दानाय जादों जोंनि न'खरखौ दानाय जादों आरो बेहा माखासे मेकानिजम दङ न'खरखौ दानायनि बेहा माखासे डिजाइनफोर दङ गड डिजाइन फर ख्रिस्टियान मेरिज बेखौ जोङो गुसुङै जों नायलांनि न' हाबानि थाखाय इसोरनि साजायनाय से नाम्बारावहाय equal partnership समान बाहागोआरि God created Eve from Adam and Eve signifying their equal status and partnership in marriage हौवानिफ्राय लांनानै हिनजाव दाहैनाय जादों होननानै equal partnership मालाबा जोंनि हौवा आरो हिनजावनि गेजेरावहाय कन्ट्रभारसि फैयो नङा नङा फैयो कन्ट्रभारसि गोजौ गाहाय सानलायनाय गोजौ गाहाय सानलायनाया फैयो जोङो बेखौ जों क्लियार जानांगोन डमिनियन होननाय मोनसे सोदोबा नाख्रेबनांजानाय नाथाय इसोरनि इन्टेनसन इसोरनि जे डिजाइना बेबायदि बुङाखै अनजाग्रा ख्रिस्ट'नियाव आंगो लोगोफोर इसोरनि जे डिजाइन इसोरनि जे मेकानिजम इसोरनि जे बानायनाय सिन्था धारना जाहैबाय इकुवेल पार्टनारशिप नों नङाब्ला आं होननाय बायदि नंगौ नङा बोराय बुरैनि गेजेरावहाय नों गैयाब्ला बोरै आं मावगोनलै हमनानै ला खिन्थु गादबनानै जानो थाखाय इसोरा जोङो अर्डार होआखै हय बाइबेला जोंखौ हिनजाव माहारिखौ मान होनो थाखाय थिनदों नाथाय डमिनियन नङा डमिनियन होननाय सोदोबा नाग्दबनानै जानाय सिङाव नाग्दबनानै सेकुलार टार्मावहाय बे थांनायसै खिन्थु बिब्लिकेल टार्मावहाय बेबायदि बुंनाय जादों बे नाग्दबनायनि नङा इसोरा जोंनि खामानिखौ फाराग खालामनानै होदों नाथाय इकुवेल होनना बुंदों इकुवेल हिनजावसाफ्राबो न'खरनि हिनजावसाफ्राबो फरायनो हायो गोरों गोरा जानो हायो देशनि दैदेनगिरि जानो हायो ना जानो हाया जानो हायो नाथाय एकमात्र इसोरा बुंदोंल' मान होनांगोन हौवायाबो हिनजावखौहाय अननांगोन नैबे बाथ्राखौल' इसोरा बुंदों जास्ट मोनसे रल मोनसे कमप्लिमेन्टारि रल मावफुंज्लायनो लोगोसे मावफुंलायनो थाखायल' जोंनोहाय खामानिखौ बेलेग बेलेग खालामनानै होदों दिनै गाबोन जोंहा मा जायो जोंनि न'खरावहाय बे खामानिया आंनि नङालै जों होनो ना होना अनजाग्रा ख्रिस्ट'फोराबो होनो नाथाय रिमेम्बार इसोरनि जे थांखिनानै सोरजिनाय जोंनि न'खरखौहाय हेफाजाब होलायनो इकुवेल पार्टनारशिप जोङो आं एसे सिगां बुंदों नोंनि मोदोमाव माबा मोनसे नोङो दाग मोनबायब्ला नोङो दानजाबायब्ला नोङो सानाय मोनगोन नोङो गावनि हिनजावखौ अनोब्ला नों बेखौ अननानै नोंखौ हेफाजाब होगोन हिनजावफ्राबो बेबायदिनो हौवाफोरखौहाय मान होगोन जों दा बेखौ एसे गुवारै जोङो नायलांबावगोन बे कमप्लिमेन्टारि रल आबुं बिफावफोर Adam and Eve had different but complementary role जेनेसिसनि 2 अध्याय 18निफ्राय 20 पदसिम फरायलाङोब्ला जों बेवहाय जों नुनो मोनो जाफुङो जानो थाखाय नों नङाब्ला आं नेरा नेफेरा नाजानो थाखाय नैबेखौहाय बाइबेला जोंनो फोरोंदों खौसेथि God designed marriage to be union between two people becoming one flesh emphasizing unity and closeness खाथि सोमोन्दो लाखिनाय आरो खौसेथियाव थानो थाखाय मोनसे गोनांथार आयदाया जाहैबाय कमिटमेन्ट कभानेन्ट सुक्ति खानाय नंगौना नङा इसोरा जेब्ला हाबा होदों नोंथांखौ आरो आंबो हाबा जानाय दै आं मेरिड नोंथांखौ आंखौ हाबा सोरजिनाय
आरो सोरबा आनमेरिड दंबावोब्ला नोंथांनि थाखाय आफ्टार मेरिज हाबानि उनावहाय बेफोरो जोबोद गोनांथि। सुक्ति खानाया बियो ओरैनो नङा। सुक्ति खानायखौ इसोरनि मुंखौ लानानै जोंनि मानगोनां रेभारेन्ड पास्टर हाबा होग्राफ्रा होनाय जायो इसोरनि मुंखौ लानानै, नङासै? नंगौ दा ने? थ' बेबायदिब्ला गोरोबथा रादाय खानाय, मेरिज इज डिसक्राइबड एज ए कभेनेन्ट बिटुइन ए मेन, ए वुमेन एन्ड गड होनना बुंदों। मालाखिनि 2:14 नायब्ला जों नुगोन, आरो माथाइनि 4:4निफ्राय 6 नायोब्ला जों बेवहाय जों नुगोन। बियो ओरैनो नङा, इसोरानो बेखौ डिजाइन खालामदों। इउनिटि, वाननेस आरो मोनसे मोदोम मोनसे आरो बे कमिटमेन्ट, गोरोबथा, बे गासैखौबो इसोरा डिजाइन खालामखानानैसो बियो हाबा होदों। जोंखौ आरो नोंथां बयखौबो हाबा होदों। नाथाय आदुरा काहानिसो होनना बुङो जों मालाबा समाव, नंगौना नङा? जोंनि न'खरफ्रा आदुरा काहानि जायो। मानो? जेब्ला पाप मावबाय, मोनदांबाय, बे न'खरा बायबाय। जेब्ला इसोरनिफ्राय बे न'खरा गोजान जाबाय, बे इसोरनि मोनसे एग्रिमेन्ट, इसोरजों जे एग्रिमेन्ट खानाय, बे एग्रिमेन्ट खानायखौ सिफायनाय जायो अनजाग्रा ख्रिस्ट' फोथायारिफोर। बे सुक्ति खानायखौ जोङो निग्लेक्ट खालामनाय जायो, जोङो निग्लेजेन्ट खालामनाय जायो, इसोरखौ जोङो निग्लेक्ट खालामनाय जायो। बेखौ मानसिया दाबोखाथों होननानै बुंदों। जोंहा क्षमता गैया, आनलेस एन्ड आनटिल नोङो एक्सपायार जायाब्ला, नोङो थैयाब्ला नोंखौ रावबो सेपारेट खालामनो हाया, सेपारेट खालामनो हाया। दा बेनिखायनो बे सुक्तिखौ जोङो, आंबो मण्डले मावनायखाय मिथिगौ, जों गले गले जों सोंनाय जायो। जेब्ला आइजोआ सोरनावबा थांबाय, बर'फोराथ' गुबुन गुबुन माखासे ट्रेडिसन हाबा दङ, बेखौ बुंनो थांनाय नङा, खिन्थु थाङोब्ला जोंबो सोंहैयो। नोङो गावनि गोसोजों ना सोरनिबा थोनायजों ना माबा मोनसे जानायफोरजों जोंबो सोंहैयो, राजि सोङो। गिर्जाफ्रावबो जों सोंनाय जायो, आंबो सोङो, नोंथांमोनाबो सोङो। बे मोनसे इसोरनि सिगाङाव, आङो इसोरनि सिगाङाव आरो फोथायारिफोरनि सिगाङाव उमुक उमुक आं नोंसोरखौ सोंनाय जायो होननानै सोंनाय जायो, नंगौना नङा? ना बेबायदि सोङा? एग्रिमेन्ट खानो थाखायहाय, हाबा होनो थाखाय रेभारेन्डफ्रा बेबायदि सोंनाय जायो। बे सुक्तिया अर्थ दङ, बे सुक्तिया मिनिं दङ, बे सुक्तिया मिनिं दङ। दा जोङो एसे जों नायलांनि द रल अफ फेमिलि मेम्बार। जोंथ' एसे सिगाङाव जों नायनाय न'खरनि सोद्रोमाफोरनि बिफाव, हासबेन्ड, हौवाफोरनि गिबि खेब जों नायगोनि। हौवा होननानै बुंब्ला जों मा मिथियो? न'खरनि गिरि। नाथाय न'खरनि देरसिन गिरिया सोर? एफिसियानि लिरनाय बायदि 5:22 जोङो 22निफ्राय फरायलाङोब्ला जों नुयो। न'खरनि प्रथम गिरिया जाहैबाय जोंनि जिसु ख्रिस्ट'। आरो जोंनि जे फिजिकेल, जोंनि संसारावहाय जोङो न'खरखौ सालायलांनो थाखाय इसोरा जोंनो हौवाफोरखौ बिबान होनाय जादों। लोगोसे मा? लाभ एन्ड लिड द फेमिलि इन ए क्राइस्ट लाइक मेनार होनना बुंदों। एफिसियानि 5:25 नायोब्ला जों नुयो। बिसायफोर, ख्रिस्ट'आ जेरै मण्डलिखौ अननानै गावनि जिउखौ होबाय, बेबायदिनो नोंसोरबो गाव गावनि बिहिफोरखौ अन होननानै बुंदों। गाव गावनि बिहिखौ अन। जेब्ला अनबाय, अननाया एक्सन होननानै बुंदों। जोङो अननायजों माबा मोनसे जोङो बे एक्सनजों मुभ आउट जायो। जोङो अनलायनाय, हेफाजाब होलायनाय, बे गासैबो जोङो बेखौ जोङो बुजिखागौ। जों जेब्ला अनज्लायनायनि मोनसे हारिमुखौ जोंनि न'खराव दाबाय, आल्टिमेटलि नोंनि हिन्जावा नोंनि खोथा लाग्रा बियो जागोन। 1 पेट्रनि 3:7 बुंदों, बेबायदिनो बिसायफोर, नोंसोरनि बिहिफ्रा बोलो गैयिसिन, बेखौ मिथिनानै नोंसोरो बिसोरखौ अननायजों मोजाङै बाहाय आरो बिहिफोरनो मान हो। आं सानो रावबो बेवहाय बिहिफोरखौ बुवा, टर्चार खालामा, डमिनेट खालामा। थ' जों सिगाङाव इन्ट्रडाक्सनाव नायनाया बेनो, अननो थोनाया बेनो। जों अनोब्ला जोंनि मोदोमखौ जों बुना लासाय जों माबायदि मोनगोन? वाननेस होनदों नालाय, नोङो बुनांल', नोंनि मोदोमखौ नों हाना लायोब्ला नों माबायदि मोनगोन? नोंनि गोसोखौ नोंनो गाज्रि बा एकदम जघन्य बाथ्राफोरजों नोङो सोंखाराय जायाब्ला नों माबायदि मोनगोन? एखे रोखोमै नोंनि हिन्जावाबो बेबायदि जागोन। जेब्ला नों बेखौ हार्ट खालामबाय, नों बेखौ मिसा खोथाजों बुंबाय, नों बेखौ डमिनियन टाइप, नोङो सेकुलारनि मोनसे एंगलजों थांनानै बाइबेलनि मोनसे थोननाय बायदि थाङा माथिनो, नोङो जेब्ला बेबायदि थांगोन, नोंनि न'खराव असान्थि अट'मेटिकेलि बे फाउन्डेसन जागोन। बेयो
लोगो लाफैगोन नोंनि न'खरावहाय बिनिखायनो बिसायफोरखौ बुंनाय जादों बाइबेलनि फोरोंनाय दै आंबो पारफेक्ट नङा जानांगौ आंखौ लाफानानै इंक्लुडिं मी आंखौ लाफानानै आरो बाइबेला जों बेखौ फोरोंदों आंबो बेखौ मावनांगोन आरो नोंथांनाबो बेखौ मावनांगोन गावनि बिहिखौ गावखौ बायदि अन एग्जाम्पल हिसाबै जोङो जास्ट बुजिनो थाखाय मोनसे उदाहरन नोंनि जे बिहिया जेनेबा कनसेप्ट जाबाय बे समावहाय आइजो माहारिया जोबोद जोथोनै न'खरावहाय थानांगौ जायो नंगौना नङा नंगौ फेमिलि सेमिनारिखाय आं बेखौ एसे प्रेक्टिकेल बाथ्राखौ आं एसे रायज्लायनो सानदों जेब्ला कनसेप्ट जाबाय जास्ट मोनसे उदाहरन लानानै बे मोनसे जोथोन नांगौ बे जोथोना माजों आवगायगोन लोगोफोर नों बेखौ अनोब्लासो नों आवगायगोन नों अनाब्लाथ' बेखौहाय खस्थ' होनाय जागोन जेब्ला रानिया कनसेप्ट जादों आंनि न'खरावहाय बांद्राय नङाब्लाबो बेखौ बुंना लानाय जानाय नङा जास्ट बुंनो थाखाय आं हामलायदों जेब्ला रानिया कनसेप्ट जाबाय आंहा मोनसे साननाय फैदों जोङो मोदोम मोनसेखाय बेथ' अमा आदार होनो हानाय नङा नंगौ नङा हानाय नङा बियो गिलिर बुस्थु बे थिखोनो हानाय नङा आरो जोंहाथ' इसेबां वेल मोनसे सेटल जानाय मोनसे न'खर नङा फायखानाथ' दै लांनो हानाय नङा गिलिर बुस्थुफोरखौ मावनो हानाय नङा बेल' नङा गोबां दङ आं मोनसेल' बाथ्राखौ बुंदों आंबो अमा आदार होदों अमा आदार होनाय माने बे हिन्जावनि सिङाव थानाय नङा लोगोफोर नोङो बेखौ अननानै हेफाजाब होदों सि सुनानै होबाय नोङो अननानै सुना होबाय बे गाज्रि नङा नों अननायजों लोगोसे बेखौ मावदों नों बे हायियावनो मावदों कमप्लिमेन्टारि रल नैबेखौनो बुंदों बाइबेला ना दमन खालामना जाथारनांगौ रेसपन्स होनो हागोन नामा सोरबा एसे डमिनियन होननाय सोदोबा आलदा दै बाइबेला बिदि होननाय अपोजिट जोंनि बाइबेलनि धोरोम बिजाबाव बेखौनो फोरोंदों कमप्लिमेन्टारि रल मोदोम मोनसे जानायखाय खामै हारानिफ्राय लांनायखाय जोङो हेफाजाब होनांगोन टाइम्स अफ निड्स नांगौ समफ्रावहाय जोङो जोंनि बिहिफोरखौ अननानै जों हेफाजाब होनांगोन प्रेक्टिकेल जोंनि जिबनावहाय वाइफ जोङो नायनि सापर्ट एन्ड रेसपेक्ट देयार हासबेन्ड दानिया जोङो एसे गुसुङै जों नायलांनि आंनि टाइमा एसे दंबावो सापर्ट एन्ड रेसपेक्ट देयार हासबेन्ड बेयो सोरनि खामानि आइजो माहारिनि खामानि जेब्ला नों हाबा जाबाय सोरबा सासेजों नोङो हाबा जाबाय अब्ला नोङो सापर्ट होनांगोन बे मिनिस्ट्रि लेभेलावबो थांबाय आरो फाइनान्सियेल स्टेटासावबो बे थांबाय आरो आत्मिक बिसयावबो बे थांबाय सापर्ट होननाय बाथ्राया बेयाव गोबां अर्थ दङ रेसपेक्ट होननायाबो अर्थ दङ बाइबेलावहाय एफिसियानि 5:22 26 फरायलाङोब्ला जों नुयो बिहिफोर नोंसोरो फोरबोखौ जेरै मानियो बेबायदिनो गाव गावनि बिसायफोरखौ मानोना ख्रिस्ट'आ जेरै मण्डलीनि सायाव एखथियार दं बेबायदिनो बिसायफ्राबो बिहिनि सायाव एखथियार दङ आरो ख्रिस्ट'आ गावनो गावनि मोदोम मण्डलीनि बासायगिरि मा एखथियार बेलाय दमन खालामनाय नङा एखथियारा जाहैबाय माबा मोनसे बि उसुबिदा जादोंब्ला अननायजों हेफाजाब होनाय नाथाय हिन्जावफोरनि फालायावहाय आइजोफोरनि फालायावहाय जेरै नोंसोरो ख्रिस्ट'खौ सिबियोब्ला होनना बुंदों होननाय बायदि जादों बाथ्राया नोंसोरो ख्रिस्ट'खौ अनोब्ला नोंसोरो गाव गावनि फिसायफोरखौ होननानै बुंदों मानोना ख्रिस्ट'आ जेरै मण्डलीनि सायाव एखथियार दङ हौवाफ्राबो बेबायदिनो आइजोफोरनि सायावहाय एखथियार दङ बोसोन बिजाब 31:10 फरायलांब्ला जों नुयो आं माखासे वर्सखौल' बेयाव लिरबाय आखल गोनां आरो मावनो हानाय हिन्जावखौ मोननाया बेसे गोब्राब बियो दाम गोसा अलंकारफोरनिख्रुइबो दाम गोसासिनथार जोङो बे डाउन वर्स बे एक्ट्रेसनिफ्राय जोङो फरायलाङोब्ला जों बेवहाय सासे मोजां आइजोनि सोमोन्दै लिरनाय जादों बे आइजोआ ओरैबायदिनो बे आखल गोनां हिन्जावा बियो सापर्ट खालामो बियो मान होयो बे न'खरनि खामानिखौ बियो जोथोन लायो बियो नांगौ समाव गावनि फिसाफोरखौ बियो जोथोन लायो होननाय बे बाथ्राफोरा बे गाहायावहाय लिरनाय दङ नोंथांमोना नट खालामनानै नोंसोरो फरायहैनो हागोन सापर्ट जेब्ला जोंनि न'खराव सापर्ट ना थाबाय
जोंनि न'खरफ्राव जोङो गोबां इसोरनि न'खरब्लाबो आंनिबो इसोरनि न'खर नोंथांनाबो इसोरनि न'खर जोङो ख्रिस्ट'खौ मोनबायब्ला जोङो ख्रिस्ट'जों जों हाबा जाबायब्ला ख्रिस्ट'निजों जोङो इसोरनि गोथार जुलि होखानाय बायदि जों हाबा जाबायब्ला जोङो बयबो इसोरनि न'खरफोर नाथाय जोंनि गोबां न'खरफ्रावहाय सापर्ट गैलाया जेनेबा हमनानै ला सानैबो साख्रि मावनाय जेनेबा हिनजावबो बेबायदिनो सेलारि मोनो हौवायाबो सेलारि मोनो है नोंनि नोंहै आंनि आं होनगोन नामा नोंसोरलाय मालाबा समाव आंल' बाहायगोन आंनि नोंखौ नांखाया आं मोनसे समावहाय बेबायदि बुंबाय आंनि बिहिखौहाय बेबायदि स्टाइलै थाङोब्ला जेनेबा नों गासैखौबो नों हौवानि खामानिखौ मावजोब दे होननानै बुंबाय जेनेबा गासैबो नों हौवानि खामानिखौ मावजोब दे गुन्दै लायनाय मालाबा गिर्जा सालायनाय मालाबा सोरखौबा काउन्सिलिं हैनाय नोङो मावहैसे हागोन नामा सिट हागोन जेनेबा बियो सापर्ट नों आं जोंनि फाइनान्सियेल स्टेटासआ जोंहा बयहाबो जोंहा मोजां नंजोबमा जोंहा सेटेलमेन्टआ जोंहा मोजां नंजोबमा बेनिखायनो जोङो फैसा गोनांथिफ्रावहाय आंनि खालि आं हिनजावनो होआ होननानै हौवाया लाखांबाय थायोब्ला जेबो मोनसे प्लेन पलिसिखौ नों हिनजावजों रायलायाब्ला हिनजावाबो जेबो मोनसे साननायखौनो हौवानो फोरोङाब्ला सापर्ट होलायाब्ला साननायफ्रा मिलायाब्ला बे न'खरा माबायदि जागोन बे न'खरा आल्टिमेटलि बियो गाहायाव थांगोन बे मोनसे अननाय आरो मान होनायनि मोनसे हारिमु बे न'खरावहाय थानाय नङा बेनिखायनो गासैबो ट्रान्सपारेन्सि नुजासारनाय लाखोमानाय गैया नोंनि रांखान्थियाव होन नोंनि साननायाव होन नोंनि गासै बिसयाव नोङो हौवा हिनजाव जाबायब्ला बिसि बिसाय जाबायब्ला बेखौ मोजां मावलायनायनि गेजेरजों जोङो सापर्ट होलायनांगौ जोङो बादलांनि जोङो नायनि पेरेन्टनि सोमोन्दै पेरेन्ट होनब्ला हौवा हिनजाव बोसोन बिजाबनि 22-6 बुंदों माबोरै थांनानै थानांगौ बेखौ गथ'फोरनो फोरोंदो अब्लानो गावनि थांनानै थानाय समाव गोसोखांफ्लायगोन एसे टपिकआवहाय बे हाबफैफाखानायखाय आं बेखौहाय एसे बुंदेरनोसै न'खर होननानै बुङोब्ला जोंहा गथ' गथाय दं नालाय बिनिखायनो एसे बेयावहाय हाबलांनो सानबाय बोसोनगिरिया बुंदों माबोरै थांनानै थानांगौ बेखौ गथ'नो फोरोंदो अब्लानो गावनि थांनानै थानाय समाव बियो गोसोखांफ्लायगोन जोङो मा बिषयाव जों फोरोंनांगौ दानिया गथ'फोरखौ फर बेटार फिउचार बिसोरनि भबिष्यत जिबना गोजों जानांगौखाय जों बिथांमोनखौ जोङो जोंनि गथ'फोरखौ फोरोंनांगौ मोनसेया जाहैबाय टु फियार गड इसोरखौ गिनो थाखाय जोङो फोरोंनांगोन बोसोन बिजाबनि 1-7 बुंदों द फियार अफ द लर्ड इज द बिगिनिं अफ विजडम होनना बुंदों फोरबोखौ गिनायानो गियाननि गुदि बे फोरबोखौ गिनायानो बे गिनायखौ फोरोंनो थाखाय जोंहा दायथ' दङ बोसोनगिरिया बेखौनो बुंदों माबोरै थांनानै थानांगौ जोङो फेमिलि जानायखाय जोङो हौवा हिनजाव जानायखाय जोङो जोंनि गथ'फोरनो जों इन्सट्राक्सन जों होनांगौ अब्लानो बे थांनानै थानाय समाव बे गोसोखांलायगोन होनना बुंदों गोसोखांलायगोन जोङो गिनांगौआ बेसो दानि जुगाव जोंनि गथ'फ्रा इसोरखौ गिनो रोंलेब्ला बियो पापखौ मावनो मोजां मोनबाय पापखौ मावनो मोजां मोनबायब्ला बे जिबना सिर' सिबन बियो नस्थ' जाबाय बिनिखायनो इसोरखौ गिनो फोरोंनाया मोनसे जोंनि फेमिलिनि जोंनि न'खरनि मोनसे मेजर मोनसे बियो रल जानांगौ रल मोनसेया जाहैबाय टु लिभ गुडलि लाइफ बोसोन बिजाबनि 2:13 14 फरायलाङोब्ला जों बेयाव मोनो माबोरै धोरोमिया हिसाबै जोंनि गथ'फ्रा बे संसाराव खामिनांगौ जोङो मेगन बेखेवोब्ला जों नुयो जाहैबाय जोंनि ससियेल मिडियाफ्राव जों नुयो जोंनि गथ'फ्रा जोंनि लाइमोन बर' ख्रिस्टियान लाइमोनफोर नङाब्ला गुबुन जाथि जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफ्रा गुडलि नङा दै धोरोमिया हिसाबै संसारावहाय खामिनानै दङ बिनिखायनो बिमा बिफा हिसाबै टु लिभ गुडलि लाइफ धोरोमिया जिबन खांनो थाखाय जोङो बिथांमोनखौ जोङो मेगन खेंनानै होनांगौ लामा दिन्थिनानै होनांगौ लामा दिन्थिनानै होआब्ला बे जिबना मोनसे समाव नस्थ' जागोन अब्ला बै समावहाय जोङो खाफाल हमब्लाबो जोङो आय हमब्लाबो जों मोननाय नङा
दा मोनसे जोङो पइन्टआव जों थांबावनि पार्पस अफ द होम न'नि थांखि इसोरनि जे मोनसे न'खौ सोरजिनाय बे थांखियानो जाहैबाय डिटरनमी हुदा बिजाब 6 सारिनिफ्राय 9 फरायलाङोब्ला जों नुयो माखासे बोर्सफोरखौल' बेयावहाय सेबखांनाय जाबाय। न' होननानै बुङोब्ला न'आ ओरैबायदि मोनसे जायगा जेराव इसोरनि अननाय आरो आयेनफोरखौ फोरोंनाय जायो। आं दहाय एसे सिगां बुंनाय गथ'फोरनो इसोरनि आयेनफोरखौ फोरोंनाय, गथ'फोरखौ इसोरनि आयेननि सोमोन्दै फोरोंनाय आरो जेराव बिखौ सिबिनाय आरो सिबिनायखौ दिन्थि महर होनाय जायो। सेकेन्डआव जाहैबाय एफिसियानि 5:22 न'आ ओरैबायदि मोनसे जायगा जेराव न'खरनि सोद्रोमाफ्रा अननाय मान होनाय आरो गावजों गाव गथायनायखौ मोनदांनो हायो। जोङो बेवहाय एसे गोथौ थाङा माथिनो जोङो बे बाइबेल बोर्सआव जों थांबावनि बे आयेनफोरखौ नोंसोरनि फिसाफोरनो फोरोंदो आरो न'आव लामायाव जिरायनायाव उन्दुनायाव सिखांनायाव आरो खामानि मावनायाव लागानोबो बेफोरखौ बे आयेनफोरखौ एबा बिसयफोरखौ सानज्लायफ्लायदो। दा जोङो न'नि सोमोन्दै बेनो न'आ जाहैबाय इसोरजों गायसनजानाय आरो न'आवहाय मोनसे इसोरखौ सिबिनाय इसोरनि आयेन फोरोंनाय अनज्लायनाय हारिमु बियो एकदमबारे बेनो नांथारगौ। 100% जोंनि न'खराव बेयो नांगौ। नङाब्ला जोंनि न'खरा बियो दिनै गाबोन बियो बायलांगोन, नस्थ' जालांगोन, सैताननि आखायाव बे थाहैगोन। दानिया व्हाट डाज ए कालचार अफ लाभ? जोंनि टपिकआव मोनसे अननायनि मोनसे बाथ्रा बेरखांनाय जादों। लाभ, अननाय। जोङो ग्रीक भाषायाव जोङो मोनब्रै सोदोबखौ जों नुयो। मोनसेया जाहैबाय स्टर्गे, लाभ, फेमिलि लाभ होननानै बुङो बेखौहाय। मोनसेया जाहैबाय फिल'स, फ्रेन्डलि लाभ। थामथियाव जाहैबाय इर'स, रमान्टिक लाभ। मोनसेया जाहैबाय आगापे लाभ। जों बयबो बेखौ मिथिगौ। नङासै नंगौना ने? स्टर्गे, फिल'स, इर'स, आगापे लाभ। जेब्ला जोङो जोंनि फोथायनायखौ नायो, ए बिलिभार हु इज नट लार्न टु लाभ हि अर शी इज नट मेच्योर बिलिभार। सोरबा सासे इसोरनि बेक्तिया अननो सोलोङाखैब्ला बियो फोथायनायाव बियो राफुंसार नङा होननानै बुंनाय जादों। दा स्टर्गे होननानै बुङोब्ला दिस वर्ड रिफार टु फेमिलि लाभ होननानै एफेक्शन अर लयेल्टी। इट इज द लाभ बिटुइन पेरेन्ट एन्ड चिल्ड्रेन, सिबलिंस or extended family member। बियो न'खरजों न'खर अनज्लायनाय, न'खराव जों बेखौहाय एक्सारसाइज खालामनो हायो। बिदा फंबायफोर अनज्लायनाय आरो बेबायदिनो बिबै बिबौफोर अनज्लायनाय बेखौहाय बुंनाय जादों। फिल'स होननानै बुङोब्ला फ्रेन्डलि लाभ, गावजों गाव अनज्लायनाय, लोगोफोरजों आरो बयजोंबो। एग्जाम्पल हिसाबै आं लाबोदों जाहैबाय जनाथन एन्ड डेभिड। बिसोर अनज्लायनायनि गेजेरजों मोनसे सुक्ति खादों, बेनो जाहैबाय सुके होनलायनाय। दानि आथिखालाव जोङो बिसिगि खानायखौ नुवा। दानि उन्दै गथ'फ्रा बे सुके होननाय सोदोबखौबो खोनाहेबनाय नंलिया, खिन्थु बाइबेलाव दङ। बिथांमोना अनज्लायनायनि गेजेरजों बिसोरो एकदम लोगो असे माने फोरमायलायनो हानाय नैबेखौहाय बेयाव लिरनाय जादों। 1 सामुएलनि 18:3 नायब्ला जों नुयो। आरो जों नायब्ला नुबावो जाहैबाय अनज्लायनायजों गावजों गाव गंज्लायनाय नैबेखौहाय बुंनाय जादों। गंज्लायनाय, मण्डलि हिसाबै गंज्लायनाय नैबेबो बेयाव हाबफाबाय। मोनसेया जाहैबाय बे रमारिनि 12:10 दङ। ख्रिस्टियान बिदा फंबायफोर जानायखाय गावजों गाव अनज्लाय, गावजों गाव मान होज्लायनायाव गोसो हो होननानै बुंदों। जोंनि मण्डलिफ्राव, जोंनि न'खरफ्रावहाय मान होज्लायनाय गैलिया, अनज्लायनाय गैलिया। बेनिखायनो डिभिजन आफ्टार डिभिजन, गावस्रानाय आरो गावस्रानाय। मानो बियो जादों? बे अननाया गोमालांबाय, जोंनिया खम जालांबाय, अननाया गुसु जालांबाय। बिनिखायनो दिनै गाबोन जोंनि फोथायनायफोरनि गेजेरावबो नोंथांमोन आरो जोंनि गेजेरावहाय बियो खम जानायखाय जोङो बेफोरावहाय जों उन जालांबाय। मान होनाय जोंहा गैलिया। मोनसे जाबाय रमान्टिक लाभ, इर'स, रमान्टिक लाभ। बे रोखोमनि अनज्लायनायखौ जों हौवा हिन्जावनि गेजेराव अनज्लायनाय
जायखौनाखि मोदोमनि गोथौ सोमोन्दो नैबेखौ बाइबेलावहाय बुंनाय जादों। 2 करन्थियानि 7:3 बुंदों, बिसायनि मोननांगौखौ बिहिया आरो बिहिनि मोननांगौखौ बिसाया होथों। सोमोन्दो, रमान्टिक लाभ, हौवा हिन्जावनि गेजेराव अननाय, बे एक्सपिरियेन्सखौ जोङो हौवा हिन्जावनि गेजेराव जों बेखौ एक्सारसाइज खालामनो हायो। बेखौनो आं बुंनो हास्थायदों। नाथाय जोङो दिनै गाबोन जोंनि फेमिलिखौ जों नुयो रमान्टिक लाभ होननानै बुङोब्ला जोङो इसोरनि जुलि होनायनि बादगा जोङो सिमा बारनानै जोङो गुबुन आइजोखौ जोङो नोजोर होयो। जोङो गुबुन आइजोखौ जोङो नोजोर होनानै जोङो बिबिचाराव थाङो। हौवाफ्राबो हिन्जावफ्राबो बेबायदिनो गुबुन हौवाखौ नोजोर होनानै बिसोरबो ब्लड थाङो दोनखालांनो, नंगौ नङा? नुयो जों ससियेल मिडियाफ्राव। जोंनि ख्रिस्ट'नि न'खरफ्रा बेबायदि मोनसेयाव गोग्लैनानै दङ। दा प्रेजेन्ट सिचुवेसना जोंनि बे ट्रेन्डिं मेसेजआ जोंनि बे फेसबुक जों वाट्सएप जों खुलियोब्ला जों नुयो सोरबा हिन्जाव हौवाखौ गारनानै थांदों, सोरबा हौवाया बेबायदि सोरखौबा दोनखालांदों, नुवासै? नुयो दा ने? बेबायदि थोनदोंमोन नामा जोंनि बाइबेलालाय? थोनाखै। सिगाङावनो जों रायलायखादों, बियो इसोरजों डिजाइन खालामजानाय, इसोरजों बियो स्थापन जानाय, इसोरजों प्रथम बियो स्थापन जानाय न'खर, बेखौ सिफायनो हानाय नों आरो आं सोर खमथा दङ? खमथा गैया। बेखौ सोर खमथा खालामखो? सैताना खमथा होबाय। जोंनि न'खरफ्रा बायलांबाय, पाप मावबाय, इसोरनिफ्राय गोजान जाबाय। जोङो बे एक्सारसाइज, बे जे बाइबेलनि मोनसे एक्सारसाइज जोंखौ खालामनो थोनदों, हौवा आरो हिन्जावनि गेजेराव बे खामानिखौ मावनो थिनदों, बेखौ जोङो नेग्लेक्ट खालामनाय जाबाय। नेग्लेक्ट खालामनाय जाबाय। मोनसेया जाहैबाय आगापे लाभ। बे अननाया जाहैबाय जेब्लायबो सिमा गैयै अननाय, जायखौनाखि जों इसोरनावल' मोननो हायो। बिनि अननायखौ रावजोंबो जोङो फोरमायनानै खोन्थानो हाया। आनकन्डिशनेल लाभ, इसोरनि अननाय, बे अननायखौ जों इसोरनावल' जों मोननो हायो। बेखौ जोङो सोरबा हौवानाव, सोरबा हिन्जावनाव, सोरबा गथ'नाव, सोरबा देब देवथानावहाय बे अननायखौ जों नागिरब्लाबो मोननाय नङा। बे बुहुमनि खना खनला नागिरब्लाबो जों बे अननायखौ मोननो हानाय नङा। एक्सेप्ट गड, इसोरनि अनगायै जों बे अननायखौ रावनोबो मोननो हाया। बेनिखायनो बे अननाया जोङो प्रथम मथे जोंनि जिबनाव थाग्रोनांगौ। जहरनि 1 जहरनि 4 बालाब 10 बुंदों, अननाया बेनो, जोङो इसोरखौ अनबाय बे नङा होनना बुंदों, नाथाय बियो जोंखौ अनदों आरो जोंनो जोंनि पापफोरखौ निमाहा होनो थाखाय बियो गावनि फिसाज्लाखौ हरबाय। एफिसियानि 2:4 बुंदों, नाथाय इसोरा अनख'थार आरो बिनि जोंखौ अननाया बेसे गेदेर, एसेबां गेदेर बियो जोंखौ अनबाय, जोंनि फेमिलिखौ बियो अनबाय। दा लाभ इज द फाउन्डेसन अफ इउनिटि। अनज्लायनाया खौसेथिनि बिथा। आं बयखौबो खावलायदों बेखौहाय अननानै गोसोआव लागोन। जेरावहाय अननाय गैया बेवहाय डिभिजन। अननायानो फाउन्डेसन जोंनि जानांगौ। अननाय, जोङो इसोरनि अननायखौ मोनबायब्ला जों बे इसोरनि अननायखौ जों जिउनाव लानानै जोङो बेखौ जोङो गावनि असे हिन्जावजों जों एक्सारसाइज खालामनांगौ। बे अननायखौ लानानै बिफ्राबो गावनि फिसायफोरखौ मान होनांगौ। अब्लासो अननाय आरो मान होनायनि हारिमुआ जोंनि न'खराव, जोंनि मण्डलाव बियो स्थापन जागोन, गायसनजागोन। लाभ इज नट इमोशन। बे इमोशन नङा, आं दा फिलिं जाबाय, आं अननायसै। इट्स नट लाइक दैट। बेबायदि नङा। इमोशन नङा। लाभ इज काइन्ड, लाभ इज पेशन, इट कीप्स नो रेकर्ड अफ रं। आरो न'आव मोजां मोननायनि ओंथिया जाबाय गावजों गाव सेल्फलेसलि गैयाजासे सिबिनाय, थाबैनो निमाहा होनाय आरो सानफ्रोमबोनि अननाय दिन्थिनाय। जों एग्जाम्पल हिसाबै होननानै जों बेखौ आं बुंनानै दोनथ'नो सानबाय। एसे टाइमा दंबावो 2-3 मिनिटसो ने। प्रिसिलिया आरो आकुइला, जों बयबो मिथिगौ, थोनहरजानायनि 1:3 पदसिम नायोब्ला जों बेयाव नुयो प्रिसिलिया आरो आकुइलाया सोर होननानै बुंब्ला जों मिथिगौ हु वेर प्रिसिलिया एन्ड आकुइला होनना बुंब्ला Priscilla and Aquila were a married couple who were tent maker and early Christian missionary. बिसोरो थोम्बु बानायनानै जाग्रा बिजनेस खालामनानै जाग्रामोन सानैबो आरो बिसोरो जिउस कापोलमोन जुदाइ बिसोरो
बेबायदि हारिनि मानसिमोन। They were always mentioned together, showing their love and unity in the ministry. जेब्ला प्रिसिलिया आरो आक्विला बिथांमोननि मिनिस्ट्रि मावनायखौ जों नायहरनो, बिथांमोननि मिनिस्ट्रियाव सिम्पल मोनसे बिजनेसखौमोन जाहैबाय टेन्ट मेकार, थुम्बु खालामनानै जाग्रा। थुम्बु खालामनानै जाग्राखौ अकल हौवायाल' मावाखै, बेजों लोगोसे साइड बिनि आखाइ, बिनि जे मोदोम मोनसे बे हिन्जावाबो बेखौहाय सहाय होदों। बेजोंसो अनज्लायनाय आरो इउनिटिया बे न'खराव फैदों। ए ह'म अफ पार्टनारशिप एन्ड इउनिटि, खौसेथिनि न'। बे न'खरा ओरैबायदिमोन, बिसोर ओरैबायदि खौसेथि, बाइबेला रेकर्ड खालामदों दै, बेवहाय दिस इउनिटिनि मोनसे रेकर्ड खालामनाय जायाखै, बाइबेला ओरैबायदि रेकर्ड खालामदों, खौसेथिनि न'। जेब्ला जोङो बिनि जारिमिनखौ फरायो, बेखौ जों नुयो। बिसोरनियाव थांनानै बिसोरजों लोगोसे खामिननानै मावदोंमोन, मानोना पलाबो बेबायदिनो बिसोरबो थाम्बु सुग्रामोन। बेवहाय पलनि बाथ्रा ओंखारदों, पलाबो बिसोरजों थांदेरनानै बिसोरनि मिनिस्ट्रियाव जुगदान हैफादों। रेसपेक्ट एन्ड लाभ, अनज्लायनाय आरो मान होनाय। onnai, they work and serve together as equal. गावजों गाव मान होलायनानै बिसोर सार्भिं खालामलायोमोन। They welcome Paul into their home, showing hospitality and love. बिसोरो पलखौ ओरैबायदि गोसो खुसि बिसोर वेलकाम खालामदों आरो अननायखौ बिसोर देखायदों। Their home became a church where believers gather for worship. आरो बिसोरनि न'आ ओरैबायदि मोनसे न'खरमोन जाहैबाय, जाय न'आवहाय इसोरनि मोनसे थोननाय बायदि बिसोर लोगो लाज्लायनाय फेल'शिपखौ बिसोर लालायनानै इसोरखौ खुलुमोमोन, इसोरखौ बिसोरो मान होयोमोन। बेनिफ्राय मिथिनो मोनोदि बिसोरनि न'आ अननाय, आलासि सिबिनाय आरो आत्मिकनि मोनसे जौगानाय थावनिमोन। बिनि हिन्जावा आत्मिक जौगानायाव बे फिसाखौ डेभेलप खालामदों, नङाब्ला बियो हिन्जाव हिसाबै बे टेन्ट मेकार थुम्बु खुंनायावबो बियो बाहागो लाफानाय नङामोन। बियो थुम्बु खुंनायावबो बे आखाइ होफादों, दे आंबो मावफागोन। बेजोंनो बिसोरो मिनिस्ट्रि खालामदों, बेजोंनो बिसोरो अननायखौ गुबुननोबो देखायनो हादों, बेजोंनो बिसोरो मान होनायखौबो साबथिनो हादों, गुबुनहाय फोरमायनो हादों मावनायनि गेजेरजोंहाय। मोनसे जाहैबाय sacrificial love, they risked their life for the gospel. बिसोरनि न'खरा ओरैबायदिबांमोन, बेखौ एपस्टल पलासो बाख्नायदों दै। जोङो जेब्ला नायब्ला जों नुयो रमनि 16:3 4 पदसिम जों बेयाव नायब्ला जों नुयो Godly home built on love, respect, service, faith in Christ. इसोरनि न'आ अननाय, मान, सन्मान, सिबिनाय आरो ख्रिस्ट'नि सायाव फोथायनायनि सायाव दाजानाय। आरो बिसोरो थैनोबो राजिमोन पलनि थाखाय। जेब्ला पलआ टर्चार खालामजादों, बे समाव बिसोरबो लोगो बेबायदि मोनसे सेक्रिफाइस, मोनसे खोथाखौ बिसोरो होफादोंमोन। दा अब्ला जोंनि ख्रिस्ट'नि न'खरफ्रा माबायदि दिनैहाय जोङो थारैनो बे इसोरनि अननायखौ, बे आगापे लाभखौ जोङो जोंनि न'खराव जोङो बाहायदोंना बाहायाखै? जोङो जेब्ला इसोरनि अननायखौ जोंनि जिबनाव बाहायबाय, बे डेमनस्ट्रेट जागोन। सोरजों? जोंनि फेल' फ्रेन्डजों, नोंनि असे हिन्जावजों, नोंनि असे फिसायजों बे डेमनस्ट्रेट जागोन। नोङो मान होगोन, नोङो अनगोन। थारैनो जोंनि न'खरा अनज्लायनायनि मोनसे हारिमु ना? बे सोंथिखौ लानानै जोङो फिननायखौ जों गावबा गावनो जों होनो नाजानि। जोङो बेबायदि समाव जों दाबो अनज्लायनाय गैयाब्ला, दिनैबो हेंजें, दिनैबो उनजों थाखा फैसानि दावराव दावसि, नांलाय खमलाय, हय जों न'खर हिसाबै जोंनि गोबां समाव जोंनि मिसआन्डारस्टेन्डिं जायो। जोंहा मावनायफोर जोंहा थायो, जोंहा भुल बोजाफोर थायो। अब्लाबो बुंदों दहाय सिगाङाव बुंनाय बायदि, बियो मोनसे रेकर्ड दोना, थाबैनो क्षमा होनाय। जों दा बेखौ जोंनि मोनसे नेक्स्ट सेसनावहाय जोङो नायगोन। आङो बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय। इसोरा खोन्थाग्रा खोनासंग्रा बयनिबो जिउनाव आशीर्बाद होथोंसै आसा खालामदों। दा नेक्स्ट सेसनावहाय जोंहा मोनसे रेसपेक्टनि सोमोन्दै, मान होनायनि सोमोन्दै जोङो सावरायगोन। बेयाव बयखौबो लोगो मोननानै आसा थाबाय। थेंक इउ।